हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड'स अफ इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामदों गासैबो मोजां दं होननानै बाथ्राया जाहैबाय इउनिक आईडी कारेक्शन इउनिक आईडी कारेक्शन खालामफिननो हासिगोन खुनु टेनसन गैला जोबोद मोजां खबर डाइरेक्टरेट अफ हायर एडुकेशननिफ्राय फैबाय मडिफिकेशननि अपशन आं बुंखादोंमोन दाख्लैनो जे साननै सानथामनि उनावनो मडिफिकेशननि अपशन फैगोन जुदि मिस्टेक जादोंब्ला नोंथांमोना खालामफिननो हागोन होननानै जाहाथे माने टेनसन लाया आं बेखौ खावलायबाय बुंखादोंमोन आं सिगाङावनो टेनसन लानाङा इउनिक आईडीनि मडिफिकेशननि अपशन फैगोन होननानै बाथ्राया जादों गोबां स्टुडेन्टसफ्राहाय प्रब्लेम फेस खालामनांदोंमोन जायनि थाखाय माखासे डाटाखौ सोनो हायाखैमोन आरो सोदोंब्लाबो मिस्टेक हरफ्लांदोंमोन तो बेखौनो मिथिहैबाय डाइरेक्टरेट अफ हायर एडुकेशननिया तो बेनिखायनो मोनसे अपशन लाना फैबाय बिसोरो इउनिक आईडी कारेक्शन खालामनो हासिगोन दा बेखौ माबोरै खालामनांगौ आं नोंथांमोननि गेजेराव गासैबो डिटेल्सखौ होगासिनो दङ बेनि गेजेरावनो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौहाय लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय दानिया जों थांदिनि बेखौ माबोरै खालामनांगौ आं नोंथांमोननि गेजेराव फारि फारि देखायगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम बयबो मिथिनानै जाहाथे आपडेट खालामनो हायो आङो सिगांनि भिडिअआव जोबोर कमेन्ट्स मोनदोंमोन जे आंनिया मिस्टेक जाबाय आङो एडमिशन मोननाय नंला नामा होननानै आरो लोगोसे मोनसे जोबोर मोजां खबरा जाहैबाय इउनिक आईडी गैथ'वाब्लाबो दायो एडमिशन लाथ'नो हागोन मानो होनोब्ला एडमिशन जाथ'वाखै 6 सेमनि एग्जाम जायाखै 4नि जायाखै आरो 2ndनि जायाखै तो बेनिखायनो नोंथांमोना बारा टेनसन लानाङा हाखु दाखु दा खालाम जाहाथे मोजाङै खालामो बेखौनो आं खावलायबाय तो कटन इउनिभार्सिटियाव जुदि एडमिशन लानोब्ला खिन्थु इउनिक आईडी नांथारगोन इउनिक आईडी बिखाबाय तो नोंथांमोना बेखौ खालामना लानाया गोनां बे जाहैबाय एचएस पास जागोदान आरो 10 पास जागोदानफोरा बेखौ खालामना लाथारनांगोन जुदि कटनाव फरायनोब्ला तो जों थांदिनि दायो बेखौ बबेयाव मोनगोन होनोब्ला बे जाहैबाय अफिशियेल वेबसाइट नुनो मोनदों बे सिगांनि इउनिक आईडी जेनेरेट खालामनायनि बे वेबसाइटमोन बे जाहैबाय www.theonlineadmission.mtron.in/ तो बेवहाय जोङो थाङोब्ला इउनिक आईडी जेनेरेशन खालामनो हायोमोन खिन्थु बेखौ सोलायना होनाय जाबाय थागोन थानाया बेवहाय इउनिक आईडीखौहाय जेनेरेट खालामना लानो हागोन खिन्थु इडिटनि अपशना आपडेट खालामनायनि अपशना मोनसे वेबसाइट दङ आं नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन बेनो जाहैबाय www.theonlineadmission.mtron.in/ नुदोंना बिनि उनावहाय SP होनांगोन SP होनानै / होनानै लगइन होनांगोन तो होमबानो डाइरेक्ट बियो लगइननि अपशना फैगोन इडिट खालामनो हानायनि दा जों आङो थांदिनि मोनसे आङो बेहाय एग्जामपोल लाबोगोन सासे स्टुडेन्ट्सनि डाटाखौ सोनानै आं माबोरै इडिट खालामनांगौ आं नोंथांमोननि गेजेराव फारि फारि होलांगासिनो दङ तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै इडिट खालामनो हायो तो नोंथांमोना कमेन्ट्सआव बुंहरबानो जाबाय चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला मोनदों आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दा आं थांदिनि अफिशियेल पेजआव तो लोगोफोर आं फाइनालि फैबाय पेजआव फैनाय लोगो लोगोनो बेबायदि इन्टारफेस नुगोन बेवहायनो अपशन दङ इडिटनि आपडेट खालामनो हानायनि गिबियावनो जोङो लगइन खालामनांगोन दे लगइन खालामनायावहाय नोंथांनि इउनिक आईडी नाम्बारखौ होनांगोन आरो लोगोसे डेट अफ बार्थखौ होनानै साइन इन खालामनांगोन तो बेनि वेबसाइटखौ नुबायना गोजौआव बेहायनो खालामनांगोन बे डाइरेक्ट फैखागोन आङो होना होबाय डिसक्रिपसनाव थांनानै डाइरेक्ट माने बेखौ थुबानो बेबायदि पेज नुगोन बेवहायनो खालामनो हागोन नोंथांमोना गोनो गोथो जानांला डाइरेक्ट आंनि डिसक्रिपसनाव थांनानै डाइरेक्ट थुबानो जाबाय नागिरलायनांनाय नंला नैबे वेबसाइटआव थांनानै डाइरेक्ट थुबानो जागोन तो बेहाय होबाय जोङो इउनिक आईडी नुदोंना बेवहाय इउनिक आईडीखौ नैबाव होनांगोन दै बेखौ गोसोआव लाबानो जाबाय इउनिक आईडीखौ होदो नोंनि इउनिक आईडी कारेक्टखौ होबानो जाबाय जाहाथे आरो मिस्टेक जाया गड़बड़ खालामनाङा आं खावलायबाय इउनिक आईडीखौ बेयाव होबाय आरो डेट अफ बार्थखौ बेयाव होबाय डेट अफ बार्थखौहाय नोंथाङा जि समावहाय रेजिस्टार खालामदोंमोन बेखौ होबानो जाबाय दै खिन्थु रिलखौ होबा जुदि मिस्टेक जादोंमोनब्ला खिन्थु बै मिस्टेक जानायखौनो होनांगोन बेहाय उनावसो डेट अफ बार्थखौहाय इडिट खालामनो हागोन तो बेखौहाय गोनो गोथो जानाङा नङाबा माने लगइन जानाय नङा नोङो होबाय डेट अफ बार्थखौहाय नोङो अरिजिनेलखौ होबाय दै जेनेबा साप'ज बै रेजिस्टारनिखौ होबाय खिन्थु जाहैबाय बाथ्राया डकुमेन्ट्सआव बेलेग दङ नङा होमबा बिदिबो खायसे गोबां जादों प्रब्लेम तो बेखौहाय गोसोआव लाबानो जाबाय नों जितु लगइन खालामनायावहाय रेजिस्टार खालामनायावहाय होदोंमोन बै डेट अफ बार्थखौनो होनानै बेखौ लगइन खालामनांगोन मिस्टेकखौनो होनानै तो बेखौ खालामनाय लोगो लोगो नैबेवहाय फैगोन बेहाय केपसा इन्टार केपसा खालामनांगोन दै बेखौहाय नैबे जितु कड नुदोंना बे कडखौहाय बेयाव लिरना होनांगोन बेयाव लिरना होबासो बेवहाय साइन इन खालामनांगोन साइन इन खालामनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइला श' जागोन नोंनि गासैबो बुस्थुखौनो आपडेट खालामनो हासिगोन दा बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव होनोसै बेवहाय इउनिक आईडी होनोसै आं सासे स्टुडेन्टनिखौ तो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो लगइन खालामनाय लोगो लोगो बेबायदि केन्डिडेटनि नाम फैगोन दै नामखौहाय बेवहाय नुगोन आरो लोगोसे इउनिक आईडी श' खालामगोन बेवहाय तो बेवहाय नुदोंना सुजुमा बर' बिनि केन्डिडेटनि नाम फैबाय बेवहाय बिनि इडिटखौ खालामनो हासिगोन माखासे अपशन दङ दा बेवहाय माबोरै अपशन दङ होनोब्ला आं नोंथांमोननि गेजेराव लाबोगासिनो दङ तो नोंथांमोना नायबानो जाबाय नैबे फैगोनना पार्सनेल इनफरमेशन तो बेवहाय नोंथांनि पार्सनेल इनफरमेशनखौहाय इडिट खालामनो हासिगोन नैबे आपडेटआव तो बेखौ आपडेटखौ नुदोंना नैबेवहाय नोंथांमोना नैबे आपडेट नुदों खनायाव बेवहाय आपडेटखौ खालामनो हासिगोन तो नोङो जुदि नोंथांना नैबावहाय मिस्टेक जादोंमोनब्ला पार्सनेल इनफरमेशनावहाय बेयावनि नोंथांनि नाम एड्रेस डेट अफ बार्थ बेवहाय गासैबो इडिट खालामनो हागोन आरो जुदि बे जायाखैब्ला नैबे फैबाय नैबे जाबाय बेयाव नुदोंना
नैबेहाय एडमिशन एन्ड क्वालिफाइं एग्जामिनेशन जुदि बे मिस्टेक जादोंब्ला सोरबा सेकेन्ड सेमाव लागोनब्ला सोरबा फिफ्थ सेमाव लागोनब्ला सोरबा जिखुनु जाया इउजि एचएस पिजिआव लानोब्ला जुदि इडिट खालामनोब्ला नैबे आपडेटआव थांनाय लोगो लोगो फैगोन अपसन थ' बेखौ बुजिबाय दा नैबेयाव फैबाय बेंक एकाउन्ट डिटेल्स जुदि बेवहाय मिस्टेक जादोंब्ला नोंथांमोनाबो बेवहाय थांनांगोन बेंक एकाउन्ट डिटेल्स बेयाव थांदो नैबे आपडेटआवहाय बे आपडेटआव थुना होबानो गासिबो जागोन दा आङो सिम्पल फैगारसै आपडेट खालामनायावहाय साप'ज आङो बेवहाय पार्सनेल इनफरमेसनाव थांदिनि थ' बेयाव थुनाय लोगो आपडेटआव थुनाय लोगो लोगो पेजआ फैगोन दा बेवहाय आं आपडेटआव थुबाय दायो आपडेटआव थुनाय लोगो लोगो बेवहाय पार्सनेल इनफरमेसन फैसिगोन बेखौ आपडेट खालामनो हासिगोन दा जोङो माबोरै खालामगोन नामा मिस्टेक जादोंब्ला नैबे नेमावहाय थुनानै बक्सआव थुनानै इडिट खालामबानो जाबाय आरो मिडिल नेम दंबा बेयाव होबानो जाबाय आरो टाइटेलखौ होबानो जाबाय आरो मादार्स नेम फादार्स नेम होबानो जाबाय बिनियाहाय बेयाव श' जाबाय मादार्स फादार्स नेम बेफोर जुदि मिस्टेक जायाखैब्ला नोंथाङा खालामनाङा जुदि मिस्टेक जादोंब्ला इडिट खालामबानो जाबाय थ' इडिट जाबाय होननानै सानना लाबाय आङो खिथानोसै दायो बोरै आपडेट खालामगोन दा फैदो जों नेक्स्टआव बे नेक्स्टआ जाहैबाय आपडेट बियो बे जाहैबाय क्वालिफिकेसननि जै माने एडमिशन लागोननि आरो लास्ट क्वालिफाइं एग्जामिनेशननि बेवहाय जोबोद प्रब्लेम जादोंमोन दा बेयाव जोङो आपडेटआव थुदो आपडेटआव थुनाय लोगो लोगो फैगोन बेवहाय दायो आपडेटआव थुनाय लोगो लोगो फैबाय इडुकेसनेल इनफरमेसना फैबाय आरो बेवहाय नोंथांमोना खालामनो हासिगोन दा खोथाया जाहैबाय बेवहाय गोबां प्रब्लेम फेस जादों मानो होनोब्ला खायसे स्टुडेन्टआहाय प्रब्लेम मोनदों हमना ला साप'ज दायो एग्जाम जायाखै नङा होमबा सेकेन्ड सेम फर्थ सेम आरो सिक्स सेमनि एग्जामा जायाखै गामाखालि बोसोरनि बा एग्जामा जानानै एडमिशन लासिगौमोन कलेजाव बा जिखुनु जाया इउनिभारसिटियाव थ' खोथाया जाहैबाय दायो एग्जाम जाथ'वाखै बिनि थाखायनो कनफिउस जादों थ' बेखौ नोंथांमोना मिस्टेक मावदोंमोन खायसे बुजिस'वाखैमोन जे सिकिं एडमिशनखौ बबाव लागोन होननानै दा बाथ्राया जाहैबाय सिकिं एडमिशना जोबोर इम्परटेन्ट नोंथाङाथ' सिक्स सेमनि स्टुडेन्ट नङा होमब्ला सिक्स सेमा दा बावैनो एग्जामा जाखासिगोन एग्जामा जाया नङा जागोन बे जाबाय इउजिसिनि गाइडलाइन्सआव होखाबाय एग्जामा जाखाथारगोन खुनु माने एग्जाम गैयालासिनो पास खालामना हरनाय नङा बिदिब्ला माने खुनु मिनिं थानाय नङा माने मिनिंलेस जागोन आरो फरायनायनि थ' बियो माने एकदम इम्पसिबोलखा एग्जाम जायिया जाखागोन बेखौ गाइडलाइन्सआव होखाबाय गोबां इउटुबारा होखाबाय आं बेखौ होथ'ला थ' दा जों थांदिनि दा माबोरै खालामगोन सिक्स सेमनियाहाय आङो देरसिनखौ होनसै सिक्स सेमना दायो एग्जामखौ लिरथ'वाखै नङा होमब्ला एग्जामाथ' गाबोन समफोरनो जाखासिगोन बेनिखायनो सिक्स सेमाहाय सिकिं एडमिशनखौ खायसेया होदों लास्ट क्वालिफाइंखौ इउजि होदों नंगौ थिगानो खिन्थु सिकिं एडमिशनखौहाय फिफ्थ सेमाव होदोंना बे खिन्थु मिस्टेक दा नैबावहाय मोनसे मिस्टेक जादों बेयो जाहैबाय सिक्स सेमनि स्टुडेन्ट स्टिल सिक्स सेमाव दं दायो बियो फरायगासिनो खिन्थु बिनि एडमिशना फिफ्थ सेमाव होदों नै सिकिं एडमिशन फिफ्थ सेमाव जानाय नङा बियो बेखौहाय बियो इडिट खालामनांगोन थ' बियो पिजिआवसो लाहैगोन नङा होमबा सिक्स सेम पास जानाय लोगो लोगो पिजिआवसो लायगोन दा पिजिआव लाहैनो थाखाय इउनिक आइडि नांगोन थ' बेखौथ' मिथिखाबाय बे जागोन दे बे थिगानो खिन्थु जाहैबाय दा खोथाया बिनियाहाय एडमिशन लागोन ना सिकिं एडमिशना इयारा सेमिस्टारा एम ए जाहैसिगोन बे पिजिआव लाहैसिगोन थ' बेखौहाय बियो इडिट खालामनांगोन दा बेखौ माबोरै खालामो आं सिक्स सेमनि खोथाखौ बुंग्रोगासिनो दङ सिक्स सेमनि थाखाय थ' सिक्स सेमाहाय बेयाव थांदो थांनानै नैबे लास्ट क्वालिफाइं एग्जामिनेशन बेखौ इउजिखौनो होनांगोन दे इउजिआनो जागोन बियो थ' बेखौ इउजि होबाय बेखौ इउजि होदो दा सिकिं एडमिशन थ' बिथाङा होदोंमोन लास्ट क्वालिफाइंबो इउजिआवनो खिन्थु जे बेथ' सिक्स सेमनिखामोन स्टुडेन्टआ सिक्स सेमनाहायथ' पास जानाय लोगो लोगो सिकिं एडमिशनखौ इउजिआव लाफिना नङा होमबा बोरै जों गाहायाव लाफिननो थ' बेनिखायनो जों पिजिआव लागोन जोङो पिजिआव लानोसै लोगोफोर सिक्स सेमनि एग्जामा जायाखै दे खिन्थु जागोन मानो होनोब्ला गामाखालिनिबा जानानै दाहालागै जासिगौमोन अब्ला बियो इयारजों मिलायसिगौमोन ग्रोब मिलायगौमोन बेनो कनफिउस खालामदों जे एग्जाम जायालासिनो माबोरै खालामनो होननानै थ' बाथ्राया बिदि नङा दायो एग्जामा जाखासिगोन हमना ला साप'ज नों पास जाबाय आरो आं दा पासनि खोथाखौ लागासिनो नों पास जाखासिगोन थ' नोङो लास्ट क्वालिफाइं एग्जामिनेशना इउजि आन्डार ग्रेजुवेटखौ पास जाबाय आरो दा जों लादिनि पिजि जोङो सिकिं एडमिशन फर पिजिआव लाहैगोन दे जोङो गोजौआव लासिना जों बेयाव पिजि होदो नैबेयावहाय इउजिमोन बेखौ सोलायनानै पिजि होदो दा पिजि होनाय लोगो लोगो नैबावहाय नुबाय डाटा बे डाटा लिस्टआव नोंथाङा मा इयाराव लागोन मा सेमिस्टाराव लागोन थ' मिथिखागौ पिजिआवबो सेमिस्टार जाबाय होननानै थ' जों थांदिनि मा दं अपसनाव नायदिनि अपसनाव नायदो मोननै अपसन फैबाय नै थिगानो फैबाय फार्स्ट सेम आरो सेकेन्ड सेम सरि थार्ड सेम बेवहाय मोननै सेमिस्टार थायो नङा होमबा फार्स्ट आरो सेकेन्ड थार्ड फर्थ थ' जोङो थायो सेमिस्टार थायो थ' नोंथांमोना मिथिखागोन सेमिस्टार थायो आरो जिखुनु जाहैबाय एम एआवहाय पिजिआव थ' बेखौ आं एसेबां गोलाव बुंला फार्स्ट सेमिस्टार आरो थार्ड सेमिस्टार अपसन फैबाय आरो थ' नोंथांमोना बेखौहाय जोंथ' गिबियावनो लागोन जोङो दासो ग्रेजुवेट जादों नङा होमबा साप'ज आङो ग्रेजुवेटनि खोथा होनगासिनो ग्रेजुवेट जाबाय थ' नोंथाङा नैबे फार्स्ट सेमिस्टाराव होनांगोन दे बे फार्स्ट सेमावहाय लाहैगोन एडमिसनखौ आरो
तो थार्डआव लायोबा बे थार्ड नोंनि जागोन थार्डआव लायोबा खिन्थु नोंहा बिनि लास्ट क्वालिफाइं एग्जामिनेसना बियो पिजि जागोन बियो पिजिआनो जागोन पिजि जानानै आरो लोगोसे नोंनि सेकेन्ड एडमिसनाबो पिजिआनो जागोन आरो नोंनि एडमिसनाहाय जुदि थार्डआव लायोबा बेखौ थार्डआव होबानो जाबाय तो बेखौ बुजिबाय क्लियार जाबायना तो बे थांबाय दा फैदिनो जोङो बिनि गाहायाव आन्डार ग्रेजुवेट इउजिआव साप'ज दायो फोर्थ सेमनिखौ बुंनोसै तो फोर्थ सेमा जाहैबाय नोंनि लास्ट क्वालिफाइं एग्जामिनेसना फोर्थ सेमिस्टार बेनिखायनो इउजि जागोन आन्डार ग्रेजुवेटआव दङ तो दायो जोङो सेकेन्ड एडमिसन 4 जों मायाव लाहैगोन नोंथाङाथ' माने इउनिभार्सिटि लाखाया तो बियो इउजिआवनो जागोन बे इउजिआवनो लागोन नोङो आन्डार ग्रेजुवेटआवनो एडमिसनखौ लागोन तो जाहैबाय दा जों मा सेमिस्टाराव लागोन फोर्थ सेमनावथ' एग्जामा जायाखै बेबो दा बावैनो जासिगोन पास जाखासिगोन दा मायाव लागोन जोङो फिफ्थ सेमाव लागोन नङा होमबा फोर्थ सेम पास जानाय लोगो लोगो जों फिफ्थ सेमाव लागोन दा जोंहा बेहाय डाटा लिस्टआव थांदों जोङो फिफ्थ सेमाव थुदोलाय फिफ्थ सेमाव होबानो बे जाबायना अके बुजिबायना नोंथांमोना स्टुडेन्टफ्रा बेखौ बुजिबाय खुनु डाउट जानाङा जुदि मिस्टेक जादोंब्ला बेखौहाय एडिट खालामबानो जाबाय खनसे बुंबावनोसै क्लियार खालामनो जाहाथे आन्दायबावा फोर्थ सेमनि एग्जामा जाथ'वाखै मानो होनोब्ला कभिड-19 थाखाय एग्जामखौ लानो हायाखै आरो गासैनोबो एग्जामा जागोन होननानै बेखौ नटिस होखाबाय तो बेखौ आं बुंथ'ला दायो हमना ला साप'ज नोङो फोर्थ सेम पास जाबाय एबा गाबोन समफोरनो जाखासिगोन एग्जाम जानानै दा जोङो बेनिखायनो लास्ट क्वालिफाइं एग्जामिनेसना नोंथांनिया फोर्थ सेमनिया जागोन इउजि आन्डार ग्रेजुवेटआवनो नोंथाङा फरायगासिनो बेनिखायनो आरो एडमिसनखौ लाबावगोन आन्डार ग्रेजुवेटआव इउजिआवनो लागोन मानो होनोब्ला फिफ्थ सेम आरो सिक्स सेमिस्टार दंबावो तो जाबाय बियो दा इउजिआव होनाय लोगो लोगो नोङो मा सेमिस्टाराव एडमिसन लागोन फोर्थ सेम पास जानाय लोगो लोगो जों लागोन फिफ्थआव तो बेखौ जों फिफ्थ सेमिस्टाराव होबानो जाबाय जों थार्डआव लाला जों मानो होनबा थार्डआव जोङो अलरेडि पास जाखाबाय पास आउट जाखाबाय जों थार्ड सेमिस्टारखौ बेखौ लाला तो बेखौ बुजिबाय दा फैदिनि जोङो नेक्स्ट सेकेन्ड सेमिस्टाराव दायो फरायगासिनो दं एग्जाम जायाखै तो बेनिखायनो नोंबो इउजि होदो बेखौ इउजि होदो आरो लोगोसे एडमिसनखौबो इउजि होदो एडमिसनखौबो नोंथाङा इउजिआवनो लागोन मानो होनोबा आन्डार ग्रेजुवेट नोङो दाबो ग्रेजुवेट जायाखै इउजिआवनो दङ मोननैबो सेकेन्ड एडमिसन आरो लास्ट क्वालिफाइंआबो इउजिआवनो दङ मानोना सेकेन्ड सेमिस्टाराव नोङो फरायगासिनो साप'ज अदालगुरि कलेजाव नोंथाङा फरायगासिनो सेकेन्ड सेमिस्टाराव खिन्थु एग्जामा जायाखै आरो एग्जामा जागासिगोन बेखौ हमना लादो आरो नोङो एडमिसनखौ लागोन सेकेन्ड सेम पास जानाय लोगो लोगो जोङो लागोन थार्ड सेमिस्टाराव तो जोङो बेखौ थार्ड सेमाव होदो जोङो सेकेन्ड सेम होनांला बेखौ मानो होनोब्ला नोंथाङा सेकेन्ड सेम एग्जामखौ होखासिगोन दायो फरायगासिनोसो खिन्थु जासिगोन एग्जामा पास जासिगोन एडमिसना जाहैबाय थार्ड सेमाव जों लागोन तो बे क्लियार जाबाय तो बे जाबाय इउजिनि थांबाय दा फैदिनि जोङो खोथाया ओइचएसआ खायसेया सेकेन्ड इयाराव फरायनाया गोबां प्रब्लेम मोन्दों आंनावहाय सोंहरगासिनो कमेन्ट्सआवहाय आदा बेखौ माबोरै खालामनांगौ बारा बुजिबाखै होननानै तो जाहैबाय बाथ्राया दायो ओइचएस फरायगासिनो सेकेन्ड इयार ओइचएस फार्स्ट इयार जेनेबा एग्जामा जायाखै बेबो तो एग्जामा जागोन गाबोन समफोर पास जागोन नोंथांमोना एडमिसन लानो थाखाय खालामनांगोन तो बाथ्राया जाहैबाय दा फैदिनि जोङो जुदि नोंथाङा जुदि दायो एडमिसन लाथ'वाब्ला खालामाबाबो जेबो नङा खिन्थु जुदि फ्रेश एडमिसन लायोब्ला खालामनांगोन मानो होनोब्ला इउनिभार्सिटियाव दायो इउनिक आइडि नङाबा जाला तो बिदिनो कलेजावबो इउनिक आइडि नङाब्ला जाला खिन्थु खोथाया जाहैबाय स्टिल कलेज स्टुडेन्टब्ला खालामथ'वाबाबो जागोन जेबो नङा एडमिसन जाथ'वाब्ला खिन्थु एडमिसन जाब्लासो खालामनांगोन तो जाबाय जोङो दा नायदिनि ओइचएस नोङो फार्स्ट इयाराव फरायगासिनो एग्जाम होसिगोन दा जोङो बेहाय लास्ट क्वालिफाइंखौ जोङो ओइचएसखौनो होनांगोन ओइचएस एलसिखौ नाङा दै नों मानो होनब्ला ओइचएस एलसिखौ थांनाय बोसोराव पास जागाबाय लास्ट क्वालिफाइंआ नोङो माने ओइचएस दायो फार्स्ट इयाराव फरायगासिनो नङा होमबा ओइचएसखौनो होनांगोन दै ओइचएसआव मोननै कर्स थायोना ओइचएस फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार नोङो ओइचएस फार्स्ट इयारखौ पास जाबाय बेनिखायनो ओइचएसखौ होबाय आरो सेकेन्ड एडमिसन 4 नोंथाङाथ' दायो ओइचएस फार्स्ट इयारखौ पास जासिगोन नङा होमब्ला दा बावैनो बेनिखायनो नोंनि सेकेन्ड एडमिसना ओइचएसआवनो जागोन नोङो मानोना सेकेन्ड इयार फरायगोन नेक्स्टआव जुदि पास जायोब्ला तो फरायबाय जोङो बेखौ बुजिबाय दा सेकेन्ड एडमिसन इयारा जों मायाव एडमिसन लागोन नोंथाङा हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार पास जानाय लोगो लोगो जों सेकेन्ड इयाराव लाय नङा होमबा जों फैबाय दायो बेवहाय नुबाय नै सेकेन्ड इयार बे सेकेन्ड इयाराव होदो खुनु टेनसन लानांला नोङो ओइचएस फार्स्ट इयारावबा दायो सेकेन्ड इयाराव थांसिगोन बेनिखायनो सेकेन्ड एडमिसना सेकेन्ड इयार जासिगोन तो बेखौ क्लियार जाबायना बे जाबाय दा जों फैदिनि ओइचएस एलसि फंबायमोना दाख्लि ओइचएस एलसि पास जादों फंबाय बिनानावमोना बेयो जोबोर इजि बेखौथ' मिथिखाबाय जानांगौ तो नोंथांमोनाहाय लास्ट क्वालिफाइं एग्जामिनेसनखौ मेट्रिक पास जादों होनना होदो ओइचएस एलसि तो ओइचएस एलसि जाबाय आरो सेकेन्ड एडमिसन ओइचएस एलसि पास जानाय लोगो लोगो जोङो मायाव लायो ओइचएसआव लायो नङा होमबा ओइचएसआव होबाय जोङो बेखौ ओइचएसआव अपसनाव होदो दा फैदिनि मायाव लागोन जोङो मिथिखायोना 10 पास जानाय लोगो लोगो जोङो ओइचएसआवहाय फार्स्ट इयाराव लागोन तो जोङो बेखौ ओइचएस फार्स्ट इयाराव होदो तो बे जाबाय क्लियार जाबाय दा गासैबो जाजोबबायबा नोंथांमोना नैबाव थांनानै सेभआव लांबानो जाबाय सेभआव थांनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय आपडेट खालामनो हासिगोन दा आङो हमना ला सेभ खालामबाय दा सेभ खालामनाय लोगो लोगो नैबेबायदि पेज फैबावबाय दा खोथाया जाहैबाय बेंक एकाउन्ट डिटेल्स तो बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ होनो हासिगोन नोंथांमोनाहाय बेखौ मिथिखाबाय आं बेखौ लांला एसेबां गोलाव खालामला भिडिअखौ नोंथांमोनाहाय बेखौ मिथिखाबाय एकाउन्टखौ डिटेल्सखौ बिदिनो एके होबानो जाबाय
थ' नोंथांमोननि गेजेराव आं बेखौ जोबोर मोजां बुजायना होबाय आरो जाहाथे मिस्टेक खालामा आं बेखौनो खावलायबाय। थ' लोगोफोर जोबोर खस्थ'यै भिडिअ खालामनाय जायो। नोंथांमोना अननानै खनसे लाइक होयोब्ला मोजां मोनगौ। मानो होनोब्ला नोंथांमोना जुदि लाइक कमेन्ट हरोब्ला मटिभेसन मोनो, माने खालामबाय थानो गोसो जायो। थ' लोगोफोर जोबोर खस्थ'यै जों खालामनांगौ जायो। मानो होनोब्ला नोंथांमोननि मोजांनि थाखाय खालामना होनाय जायो। इडुकेसन भिडिअ आरो जब आपडेट्स आंनि चेनेलाव मोनगोन। नोंथांमोना चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना दाबाव आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना दाबाव। थ' गोबां इउटुबार दङ, गोबां मोजां इउटुबार दङ। नोंथांमोना फल' खालामबाय थाबानो जाबाय। गोबां दङ। नोंथांमोना इउटुबाव नायनानै सोलोंबाय थानो हागोन माबोरै फिलआप खालामनांगौ आरो माबोरै इडिट खालामनांगौ। गोबां मोजां इउटुबार दङ जोंनि गेजेरावबो। थ' नोंथांमोना बेनि गेजेरावबो आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थ' लोगोफोर बाथ्राया बेनो, आपडेट नटिफिकेसन फैबाय। नोंथांमोना कमेन्ट्सआव बुंबाय थादोंमोन आपडेटआ माब्ला जागोन होननानै। थ' जोबोर मोजां खबर। नोंथांमोना जुदि गासिबो जाजोब्बायब्ला नैबेवहाय नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन एक्न'लेजमेन्ट। थ' बेवहाय नुनो मोनदों नैबे एक्न'लेजमेन्टआव थांनानै नोंथांमोना गासिबो जुदि इडिट जाजोब्बायब्ला आपडेट जाजोब्बायब्ला बे मोनथामा नोंथांमोना एक्न'लेजमेन्टआव डाउनलड खालामनो हासिगोन। डाउनलड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेखौ प्रिन्ट आउट खालामना लादो आरो बेखौ फिउचारावहाय एडमिसन लानायाव बेखौ नांखाथारगौ इउनिक आइडिखौ। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ जाहाथे फाइलाव मोजाङै दोनो आं बेखौनो खावलायनानै दिनैनि भिडिअखौ बेवहायनो फोजोबथ'बाय लोगोफोर। स' नोंथांमोना आरो फैबाय थानाय समावहाय आंखौ लोगो मोनबावगोन।